खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आं मा खालामा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। आंनि बोरमाया जोबनानैसो मेरायजोबनानैसो दङ। ट्रेनसो गोसो जाबाय नामा? दिंखि फाग्लिफोर साला नोंसोरखौ नायै नायैनो आंहा बुजायलांबाय। जेरावबो बेरायनो सान्थि गैया साला नोंसोरनि थाखाय। फानबाबो बेसे मोनगोन सालाफोरखौ? बोरै रायबावनांगौ जाखोलाय नायगोन बोरै मेरायला जोबथारखो? हिनजावफोरनि खाथि थायै बेयावसो मेरायफैबाय नोङो फाग्ला आरो नोंबो बबि आयु मोखांफ्राथ' नायजाखाला नायखाफ्रानो र' आब'खौनि नोंखौबा बोरै जाथारखो हाबाबनो नै फान्था नोंबो बबेनि जायला जायथा बेयाव गाखांलायनाय थैजोबनोसो गोसो जाबाय नामा नोंसोरलाय? आयु नै दे नोंखौबो दे थैनोसै गोसो जाखोना माखो? दा मानैनावसो मैगं जाहैना बायदों jangan nengko bogi kambreng-breng
जाबाय एंखुरखौ जुमाय संनो दोननांगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर दा नायखौ आंना खामानिया बेफोरखौ साफा खालामनांगौ